नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव मुंख्लं लक्ष्मण रामसियारि बिथाङा दिनै मुंख्लं जानाया 35 बोसोराव आगान होबाय। दिनैनि बिथांनि जि मुंख्लं सान बेवहाय जि खाम्फायाव गोथार आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारियाव आङो जिल्ला एबसुनिफ्राय बाहागो लाफैनो मोननानै आं गिबियावनो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। आरो बे जि मुंख्लं सान फालिनाय दिनै बे नाग्रिजुलि ओनसोलाव मुंख्लं लक्ष्मण रामसियारि बायदि बिथाङा बिथांनि आगोमा जिउखौ फोजोबना लानायनि थाखायनो जोङो अराय सम दिनै बर' हारिया बिथांमोनखौ जोङो गोसोखांनांगोन। आरो बिथांमोननि जि जिउनि अबदान बेनि थाखायनो दिनै थांनानै थानाय बर' फिसाया नैबे अबस्थासिम सफैनो हादों। ओंखायनो दुलाराय बर' आफादा बिथांमोन बायदि बर'नि बिर जोहोलाव जों अराय सम मालाबाबो बावनो मोननाय नङा। आरो बेखौ नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' आफादा दिनै 35 बोसोरसिम बिथांनि जिउखौ थैनानैबो गोथां बायदि फोथांनानै लाखिदों। आरो फिन बिथांमोननि आं रोजा रोजा साबायखर बावदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि दुलाराय बर' आफादनि जि गोथार फिरफिला बेखौ जि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' आफादनि आफादगिरि बिथाङा मावफुङो। आरो बेजोंनो जिहेतु दुलाराय बर' आफादा बिथांखि लाखानाय बादि जि Under-13 फुटबल हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय बेखौ दिनै नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' आफादा खुंफुंनो आखायाव लादों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि फरायसा बिथांमोनखौ जोङो गेलेनाय बिथिङावबो जोङो दावगाहोनो थाखाय जि फरायसा बिथांमोना गावनि फिजिकेल बेखौ स्ट्रेंथ खालामनो थाखाय बा ड्राग्स फेग्रा बेसादनिफ्राय गोजानाव थानो थाखाय दुलाराय बर' आफादा गेलेनाय बिथिंखौ नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ। आरो बेजोंनो लोगोसे नैबे बोसोरावनो दुलाराय बर' आफादा रेजिस्टार खालामनानै बड'फा FC गुबुन जायगासिम गेलेहोनो थाखाय बेखौ हाबाफारि लानाय जाबाय। आरो बेनिखायनो जोंबो आसा फारिदों दिनै नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' आफादा बे Under-13 फुटबलनि गेजेरजों मोजां खेला गेलेगिरि फंबायमोना मोजां गेलेनानै बे ओनसोलनिफ्रायबो गाबोन नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम फुटबल गेलेनायाव मोनसे लामा मोनगोन बेखौनो जोङो दिनै हास्थायदों। आरो नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' आफादा मोनसे ओरैबायदि आनसलिक बिथांमोना अरायसम स्ट्रंलि खामानि मावो मुंख्लंफोरखौ अरायसम सिबिबोदों। आरो बे ओनसोला ओरैबायदि गोग्लैसोनाय ओंखायनो जेरैबायदि मुंख्लंनि मुंखौ लाखिनो थाखाय जोङो दिनै BTR बायदि मोनसे सुक्ति मोननो हादों। बेनि सिगाङाव BSc BTC दा बेनिखायनो बे गोग्लैनाय ओनसोलखौबो दिनै नैबे समनि गेजेरजों मुंख्लं जे लक्ष्मण रामसियारिनि जे दिनै बिथांनि थैनाय सानाव आङो बेखौनो खावलायगोन जाहाथे दिनै जाय सरकारा दिनै सरकार सालायगासिनो दङ जाहाथे बे ओनसोलखौ जौगाहोनायाव मुंख्लं लक्ष्मण रामसियारिनि बिथांनि मुंखौ गोजोर लाखिनो थाखाय बिथांनि मुङाव जि मोनसे ओनसोलावनो नोजोर होनो हानाय मोनसे जि नुसारनाय बेबायदि जौगानाय मोनसे हाबाफारि लानानै खामानि मावो। मोनसे बेबायदि जेरैबायदि कमिउनिटि हल बा बेबायदि स्टेडियाम गोबां जायगायावनो दिनै होबाय साबायखर बावदों। आरो बेबायदि नाग्रिजुलि ओनसोलावबो बिथांनि मुङाव स्टेडियाम बा बेबायदि कमिउनिटि हल जोङो तामुलपुर जिल्ला एबसुनिफ्राय आङो दिनै सरकार बिथांमोननिसिम खावलायहरनाय थाबाय जाहाथे बिथांमोना उननि समफोराव जाहाथे मोजां सिन्था खालामनानै बे ओनसोलाव जाहाथे बेबायदि हाबाफारिफोरखौ लाफुंनायाव बिथांमोना खामानि मावो। आङो दिनै BTR सरकारनिसिम बिथांमोनखौ खावलायहरनाय थाबाय। बुंनांगोन दिनै बेबायदि गोग्लैसोनाय गामि एरियानिफ्रायबोदि खेला गेलेनायाव जोबोद गोसो होनानै जोंनि उन्दै फंबायमोना दिनै खेला गेलेनो खाबु लानो थाखाय सानबाय थायो। नाथाय बेबायदि जाफुंसार खेला गेलेनायनि जि मोनसे फिल्डनि बाथ्रा बेबायदि प्लेटफर्मखौ मालाबाबो मोननो हायाखै। दा बेनिखायनो आङो खावलायगोन जाहाथे बेबायदि गोजौ लेभेलसिम खेला गेलेनो थाखाय जि मोनसे स्टेज जिबायदि प्लेटफर्म जेबायदि स्टेडियामनि बाथ्रा बुंदों आङो बेबायदि लेभेलखौ जाहाथे बे नाग्रिजुलि ओनसोलावबो गायसननानै होयो। आरो बेजोंनो आङो खावलायगोन दिनै खाथोरबारि बायदियाव मोनसे फिल्ड दङ जाय खाथोरबारि फिल्डनि गेजेरजों नाग्रिजुलि ओनसोलाव खेला गेलेनाया दिनै दावगागासिनो दङ। आरो बिनिख्रुइ जुदि जौगासारनाय मोनसे स्टेडियाम बेबायदि मोननो हायोब्ला सरकारा जुदि बेखौ गायसननानै होयोब्ला थारैनो बे नाग्रिजुलि ओनसोलनिफ्रायबो खेला गेलेनायाव मोजां लामा लानो हागोन बा मोजां खेला गेलेगिरि दिहुननो हागोन बा बरननो हागोन बेखौ अरायसम तामुलपुर जिल्ला एबसुनिफ्राय जोंहा फोथायनाय दङ। आरो बेनि थाखायनो आङो BTR सरकारनि बा आसाम सरकारनिसिम आङो तामुलपुर जिल्ला एबसुनि जानानै आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। सिगांनिफ्रायनो मुंख्लं लक्ष्मण रामसियारि
बिथांनि जि मुंख्लं सान बेखौ जोङो बोसोरै फालियो। बेजोंनो लोब्बा लाखिनानै जि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन हरनाय जि आन्डार 13 फुटबल बेखौ जों दिनै 29 जुलाइआवनो लादों। बेवहाय नाग्रिजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनद' प्राइमारि दङ। बे मोनद' प्राइमारिनि गेलेगिरि बिथांमोना बाहागो लादों। बेवहाय जोङो दख'रा हिसाबै जिखिनि बिथोन हरनाय बेखौ जोङो खुंबोगासिनो आरो बेनिफ्रायनो जोङो मोनसे सेलेक्सन खालामनानै जोङो मोनसे टिम बेवहाय खालामगोन। मोजां मोनसे टिम खालामनानै जिल्लायाव बाहागो लागोन आरो जिल्लानिफ्राय सेन्ट्रेल लेभेलसिम जोङो लांनायनि जिखिनि बेबस्था बेखौ जोङो खालामगोन। आरो बेवहाय दख'रा हिसाबै जोङो बेबायदि बांद्राय बेबायदि हाबा लायाखै, माने हाबाफारि लायाखै दिनै। मुंख्लं सान 35थि मुंख्लं लक्ष्मन रामसियारिनि मुंख्लं सान फालिनाय बेवहाय मुंख्लंआव बिबार बावजेनगिरि हिसाबै जोंहा तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बानेस्वर नार्जारि सार बिथांखौ लिंनानै लाबोदोंमोन। बिथाङा बिबार बावनानै प्रग्रामखौ जाफुंसार खालामबाय। लोगोसेयावनो दा जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो दङ।